खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सोनाब बेंगलाव बमा बेरनानै 3 सुबुं थैदों। भारतआव मोसा थैनाया 37% खमायदों। करिमगन्जआव गासै 44,100 क'डिन क'फ सिरापजों लोगोसे 2 हमजादों। 17 लाख बेसेननि आयेननि बेरेखा मुवा बेसादफोर जब्द खालामदों BSFआ। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सोनाब बेंगल रायजोनि मुर्शिदाबाद जिल्लायाव थानाय केरटला ओनसोलाव रबिबार मोनानि समाव मोनसे गिदिर बमा बेफ्रुनायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि बे जाब्रबथाया कान्ट्री मेड बम बानायग्रा न'आव जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ बामुम मल्ला, शकीरुल सरकार आरो मुस्ताकिन शेख होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि जायगानि थागिरिफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बिसोरो बेफ्रुनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। दासान्दि जायगानि पुलिसआ बे जाथायनि बागै गोख्रै नायबिजिरनाय जाबाय। नेशनेल टाइगार कनजारभेशन अथ'रिटिआ फोरमायथिनाय बादिब्ला 2024 आव भारत हादराव मोसा थैनायनि बिबाङा गासै 37% खमायदों। मख'नो गोनांदि 2023 आव गासै मा 182 मोसा थैनाय आरो 2024 आव मा 115 मोसा थैनायखौ रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आयेननि बेरेखायै मैहुर खालामनाया लासै खमायबोनायनि अनगायैबो जोबथा बोसोरनिफ्राय सिखारिफोरा सा 17 निफ्राय खमायनानै आथिखालाव सा 4 सिम जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बबेखानि NTCआ थैनायनि जाहोनफोरखौ सुलुङाव फोरमायथिनानै होनाय जायाखै। बेराफारसेथिं मध्य प्रदेश रायजोआव सोलिगासिनो थानाय बोसोराव मा 46 मोसाया थैदों। लोगोसेनो महाराष्ट्रआव जोबथा बोसोरनिफ्राय 50% खमायनायनि जाहोनाव मा 23 मोसाफोरा थैदों होननानै सुलुङाव फोरमायथिदों। बराक सेरफांनि करिमगन्जआव गोबां बिबांनि क'डिन फस्फेट क'क सिराप जब्द खालामदों पुलिसआ। त्रिपुरा सिमनानि सुराइबारि चेक पस्टआव रबिबारनि मोना समाव गंसे ट्राकखौ सिग्रोमनानै गासै 44,100 क'फ सिरापखौ पुलिसआ जब्द खालामनानै बे खामानिजों लोब्बा थानाय 2 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों होननानै मिथिहोदों। हमजानाय 2नि मुंखौ सोनाब बंगनि सदानन्द राय आरो सन्जय राय होननानै सिनायथि होदों। पुलिसनि जाफुंसारनाय हाबाखौ बाखनायनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि जोहै फोरमायथिदों। BSFआ गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों त्रिपुरानि भारत-बांलादेश सिमायाव गासै 17 लाख रांनिबो बांसिन मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनाय जादों। मख'नो गोनांदि BSFआ जब्द खालामनाय फेन्सिडिल, गान्जा, मबाइल आरो सिनि बायदिफोरखौ हाथाइनि बेसेनाव गासै 11,20,307 रां जागोन होननानै फोरमायथिनाय जादों। बेनि अनगायैबो गुबुन अपारेसनाव नोगोद 6,22,208 रां बेसेननि फेन्सिडिल, जौ आरो गोबां बेसादफोर जब्द खालामनाय जादोंमोन। बबेखानि आथिखालाव BSFआ बैफोर आयेननि बेरेखा फालांगि खालामनायखौ होबथानो गोख्रोङै नोजोर होनायजों लोगोसेनो जब्द खालामनाय बेसादफोरखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो सोरखारि मावफारियाफोरनो गथायनानै हरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।